खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव विधानसभा बिसायख'थिनि बारहावाया रायजोआव मोनफ्रोमबो राजखान्थिनि दोलोआव नांबाय। नंगौ बे समाव आसामाव गासै 126 विधानसभा बियाब दं। बे 126 विधानसभा बियाबनि गेजेराव जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै मोन 15 विधानसभा बियाब दं आरो बे मोन 15 विधानसभा बियाबखौ मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि नोजोराव गोग्लैना दं आरो बेखौ लानानैनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गोख्रों बाथ्रा बुंथिनाय जेराव इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय जा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थिनि थाखाय मायाबाफोर सावरायदों नामा बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जथायै एलायन्सआव बिसायख'थि गेलेगोन नामा गोबां बे समाव सावरायनाय जायगा मोनगासिनो दं एबा सावरायनाया जायगा मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो इउपिपिएल आरो बिपिएफ जों थोंजोङै नङाब्लाबो खेंस्लायै सावरायलायगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों। नंगौ प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव इसिङारि खेंस्लायै सावरायनाया सोलिगासिनो दं होननानै बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव मख'नांगोन दि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कार्बि आंलंआव दावबायहैनायाव बेखिनि बाथ्राखौ बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बे समाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथांमोना सानैबो सिरियै सावरायखोमागासिनो दं नामा फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिनि जा मोन 15 बियाब दं बे मोन 15 बियाबाव इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो सावरायनायनि गेजेरजों सीट शेयारिं जागोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि जेराव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनायखौ जुदि नायोब्ला बे समाव मिथिना मोनो दि थारैनो फैबाय थानाय जा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैजों सीट शेयारिं जालायलायनानै बिसायख'थि गेलेगोन नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि जेराव खेंस्लायै होनना बुंदों इउपिपिएल आरो बिपिएफ जों थोंजोङै नङाब्लाबो खेंस्लायै सावरायखोमानाया सोलिबाय थानायनि बाथ्राखौ खेंस्लायै बाथ्रा बुंथिदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे समाव बिटिआरनि जा राजखान्थिनि फोथार बे राजखान्थिनि फोथाराव इउपिपिएलआ थारैनो माबे राजखान्थि दोलोजों एलायन्सआव थामारगोन गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि बे सोंथिनि गेजेरावनो बे समाव बे बाथ्राया ओंखारदों इउपिपिएल आरो बिपिएफ एबा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव इसिङारि खेंस्लायै सावरायखोमानाया सोलिगासिनो दं होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों। ইউপিপিএল আৰু বিপিএফৰ মাজত তেওঁলোকে নিজৰ ভিতৰত কথা পাতিব লাগিব আৰু আমি তাত নুসুমাওঁ আমি মাত্ৰ শুভেচ্ছা দিম আৰু তেওঁলোকে মই ভাবোঁ যে ডাইৰেক্টলি বা ইনডাইৰেক্টলি তেওঁলোকে নিশ্চয় কথা পাতি আছে। ইউপিপিএল আৰু বিপিএফৰ মাজত তেওঁলোকে নিজৰ ভিতৰত কথা পাতিব লাগিব আৰু আমি তাত নুসুমাওঁ আমি মাত্ৰ শুভেচ্ছা দিম আৰু তেওঁলোকে মই ভাবোঁ যে ডাইৰেক্টলি বা ইনডাইৰেক্টলি তেওঁলোকে নিশ্চয় কথা পাতি আছে।